गोजाननि मानसि दे ओरैनो एसेल' माबाना हो सानसेल' सास्रांना हो ओरैनो बेनिफ्राय बिसोरनि बिदा फंबाय एबा फिसाखौ मोननाय फट' बियाय होनलायबाबो जानाय बर' बियाय होनलायबाबो जाबाय जोङो आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै नै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों आलारि बाथि सावदों धुप-धुना सावफुंदों लोगोसे साब्रै होनाय जादों गय जरा फाथै जरा होनानै जाय हिनजाव लांगिरि दा नैजौ रांजों होदों आरो जायनि न'खर हिनजावनि बिमा बिफा बिस्रा जाहैबाय 900 रां होनाय जाबाय जाहाथे बिसोरनि बर' बियाय सथ' बियाय जेनेबा बर' बियाय माबा सथ' बियाय होननांसिगोन जा बियाबो दैथुन सथ' बियाय नैबेयाबो माने बर' बियाय होननानै दा दिनैनि जोङो आफा इसोरखौ गाबज्रि खुंनानै बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जाहाथे बिसोरनि थैस' थांस'नि थाखाय अराय सम बिसोरनि सोमोन्दोआ थाबाय थायो जेबो सेरखाय बेरखाय जाया आं बेखौनो आफा बोराइ बाथौनाव दहाय लानानै बिसोरनि मुङै बेखौनानै होनाय जाबाय दिनै इसोरा अनथों इसोरा गामिनिथों इसोरा अननानै संसारखौ मोजाङै मोजां जाफुंसार होलांथों आरो बिसोरनि इयुन जोलै सानैखौ जेनेबा बिजामादै जाहैबाय बिसोरनि जुलिखौबो अराय सम इयुनाव मोजाङै मोजां संसार जानो हानायनि थाखाय जायाखैब्लाबो इयुनाव मोजाङै मोजां रायजो मोनजालाङो आरो संसार जानो हालाङो आफा बोराइ बाथौनि सेराव दहाय लानानै दिनैनि हाबाफारिखौ मावफुंबाय दे दाना हान्थु फरायदो ओरै गिदिंलांदो अ आखाइ थाइनैबो आखाइ खेवदोब्रा आखाइखौ मोननैखौबो अ रखम अ दे आरो खेबथाम दे आरो खेबसेबाव खेबथाम जाबाय दे जासिगोन ना बेखौ नों दोनलाय बेखौ गथायदो नोङो बेखौ ओरै बोनदो बेयाव माबा दंना र' साबि दं बबे फैसाखौ बेखौबो गथाय फैसाखौ बेबायनो गथायदो अ दे ओमफ्राय बानायसा बेखौ बेनो गथायदो अ दिखुनदो खुलुमदो एसे सानैजों खुलुमलायदो दे
गोजाननि मानसि जाबाय दे मा नाम मोनदों सोमखोर बसुमतारी बिबाय खानाय दे गसंदो बिबाय खानाय दे आफा बोराइ बाथौनि दहाय लाबाय जाहाथे बिसोर दिनै जेबो गैला दाय दन्द गामिनि समाजनि माबाखौ दिनै फुथारजोबखाबाय दा बेहाय दाय मारिजोबखाबाय गासिबो खालि बिसिनाल' दा जेब्ला सम जायो बै समजों लोगोसे बिसिनि हाबाखौ दानहैनाय जासिगोन आरोखि दा बिनि थाखाय दिनै जेबो जोंहा लेथ्रा फेथा गैला बे दायखौ मारिबाय बिमा बिफानि दिनै जेबो नङा थांलाय फैलायसो आदान प्रदान आबैयाबो फैनो हासिगोन आबौआबो फैनो हागोन जालाय लोंलाय नांगौबा बिदि मावलाय दांलायबाथ' जालांनोबो सोलिनोबो हागोन जेबो गैया आरो बिबियानि सानैजों मोजां दंना गाज्रि दं दुख सुख खबर लालायबाय थादो आदान प्रदान नोंसिनि थैस' थांस'नि थाखाय बिबियानि जाबाय बिबियाय जाबाय दा जाहाथे बिदिनो नोंनि बिहामजोआबो गावनि असे फिसा बायदि नोङो जाहाथे नोंसोर जिमान मोजां बाहायनानै जानो हायो फिसा बिहामजो नोंसिनि सायाव नोंसिनि आखाइनि सम्पति नङा होमबा दा बेखायनो नोंसोरो मोजाङै बिहामजो बिखुनजो फिसाज्लाफोरखौ लानानै ग्रें ग्रें जाहाथे मोजाङै रायजो जालांनो हायो आं बेखौ खावलायबाय दा नोंसिनि जिहेथु जोंनि बे बाथौगुरि गामियाव जेरै बिहामजो लांनायनि नामाव जिहेतु दाय मारिनायनि माबाखौ होबाय आं बेखौ गामिनि जानानै आङो आजावबाय जाहाथे नोंसिनि संसार जानाया जाहाथे आलो गोजोन सान्थिफुर्णयै मोजाङै रायजो जालांनो हायो बेखौनो आङो दिनै बिहामजोनिसिम आरो फंबायमोनसिम आरो रायजोफोरनिसिम आं खावलायनाय थाबाय बेखिनिखौनो आं बुंथिनानै जोंनि बे माबा समाजनि माबाखौ आजावनायनिफ्राय आं बेखिनिखौ दोनथ'बाय जाबायदि सनमान लालायदों रायजोफोरखौ बिजों लायाखै